दिनै नोंनि थाखाय आंखौ जौ फाग्ला खालामबाय। बेसेबां आं जौजों थाबाय थाबावनो। आं सानदोंमोन जौआनो आंनि गासैबो होननानै, नाथाय बे जौआ दिनै आंखौ थेर बेथेर खालामलांजोब्बाय। अब्लाबो आं नोंखौ बावलांगोन होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन। नाथाय न'खरनि फारसे बिमा बिफानि फंनैसो बुंनाय राव आंनि गोसोखौ सुख गैयै खालामदोंमोन। बिनि थाखायनो आं जौआनो गासिबो होननानै साननानै लादोंमोन। आं नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा। नाथाय नों आंनि न'खरनि फारसे एसे नायहर, साननानै नाय। आं नोंखौ दाबो गावनि खालामनो हायो। नों नङाब्ला आं माब्लाबाबो थांनानै थानो हानाय नङा। दिनै आं नों गैयैनिफ्राय हारसिं जालांबाय। जौआनो आंनि लोगो बायदि जानानै थालांबाय। नोंनि थाखायनो आं दिनै जौखौ आखाय होनो गोनां जाबाय।